खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दुलाराय बाथौ गौथुमनि बिबान होनाय आरो लानाया फैगौ 11 फेब्रुआरियाव हरिसिंगायाव जागोन। BSFआ गोबां ड्राग्स आरो जौ बथलजों लोगोसे 2 सुबुंखौ हमदों। हेमन्त सरेननि जामिन आर'जलाइखौ गोजौसिन बिजिरसालिया आजावाखै। दिल्लीयाव आपनि दैदेनगिरिफ्रा हाउस एरेस्ट खालामजादों। साम्पाई सोरेना झारखंडनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाबाय। क'क्राझाराव मिस्टार आरो मिस नर्थ इस्ट अडिशन 2024। फैगौ 8 फेब्रुआरिनिफ्राय धेमाजियाव नेशनेल ड्रामा फेस्टिभेल खुंनो लादों। बाइक खावनायनि सन्देहजों काछाराव 7 सुबुंखौ पुलिसआ हमदों। 2024-2025 बोसोरनि रां बावजायाव भुटाननि थाखाय 2398.97 कौटि रां थिदों निर्मला सीतारमणआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बाथौ गौथुमनि गोजाम मावफुं आफादा गोदानै सायख'जानाय गोदान मावफुं आफादनो बिबान गथायनाय आरो आजावनाय हाबाफारिखौ फैगौ 11 फेब्रुआरि खालि उदालगुरि जिल्लानि हरिसिंगायाव थानाय राजखुंग्रि बाथौ आश्रमाव खुंनो लादों। नोजोर होजायोदि दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थि बायदियै सासे सुबुङा 2-3 बिबान लानो हाया एबा सासे सुबुङा मोनसेल' बिबानाव थानो मोनो। मख'नो गोनांदि थांनाय 18, 19 आरो 20 जानुवारि खालि सनितपुर जिल्लानि थेलामारियाव खुंजानाय 13थि बोसोरसालिया जथुम्मायाव गोदान आफादखौ सायख'नाय जादोंमोन। बे जथुम्मायावनो सभाराम बसुमतारीखौ गोदानै आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन। मेघालयनि हादरनाङारि सिमाजों आयेन बेरेखा फालांगि खालामनायखौ होबथाग्रा माखासे BSFनि सान्थ्रिफोरा बुधबारखालि भारतनि 2 सुबुंजों लोगोसे गासै 356 गुबुन रोखोमनि फेग्रा मुवा एबा जौफोरखौ मेघालयनि सोनाब जयन्तिया हिल्स जिल्लानिफ्राय बांलादेश फारसे आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि दायाव हमदों। फोरमायथिनाय बायदिब्ला मेघालयनि 4थि बेटालियननि BSFआ इन्ड'-बांलादेश सिमायाव जौजों आबुं जानाय गारिजों लोगोसे गारिनि ड्राइभार आरो हेन्डीमेन 2खौबो जौ फाननो हानायनि लाइसेन्स गैयैनि थाखाय हमजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। हमनानै मोननाय जौ बथलजों लोगोसेनो 2 सुबुंखौ दावकेनि कास्टम अफिसाव दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेफोरबायदि माखासे गिख्रंथाव आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि बेरेखायै BSFआ सिमा ओनसोलफोराव माखासे इलेक्ट्रनिक डिभाइसफोरबो लागायनानै दोनदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। सोरखारि हाखौ फानखोमानानै गोबां रां खामायनो नाजानाय झारखंडनि गिबि मन्त्रि हेमन्त सरेना इनफर्समेन्ट डाइरेक्टरजों बुधबारखालि हमजानायनि उनाव गोजौसिन बिजिरसालिया आथिखालाव हेमन्त सरेननि जामिन आर'जलाइखौ नाजावाखै। अदेबानि बे बिथिङाव झारखंडनि गोजौ बिजिरसालियाव आर्टिकेल 226 नि जोहै जामिन आर'जलाइ होनांगौ होननानै हेमन्त सरेनखौ बिथोन होदों। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि सेनियर एडभकेट कपिल सिब्बल, सेनियर एडभकेट अभिषेक सिंघवी मोनहा हेमन्त सरेननि जानानै बेन्च कर्टनि चिफ जास्टिस DY चन्द्रचूडनि खाथियाव इनफर्समेन्ट डाइरेक्टरखौ चेलेन्ज खालामनानै आगु जामिन आर'जलाइ गथायदों। चन्डीगढ़ मेयर बिसायख'थिनि फिथाइखौ गोजोनैनि आम आदमी पार्टीआ BJPनि हेंथायै खुद्रिनायाव आयेन आब्रुथिखौ गुबुंले जाजानो गिनानै दिल्ली पुलिसआ दिल्ली एसेम्बलिनि बुंथिगिरि राम निवास गोयल, डेपुटि मेयर आलिम महम्मद आरो माखासे MLAफोरखौ हाउस एरेस्ट खालामनानै दोनदों। बे बाथ्राखौ दिल्लीनि मन्त्रि गोपाल रायआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि चन्डीगढ़नि मेयर बिसायख'थियाव BJP दोलोआ थगायनानैसो देरहादों होननानै दिल्लीनि गिबि मन्त्रि आरो आम आदमी पार्टीनि आफादगिरि अरविन्द केजरीवालआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन। बेनि उनावनो दिल्लीनि आम आदमी पार्टीनि मावथिफोरा जोबोरैनो खुद्रिखांदोंमोन। हेमन्त सरेना इनफर्समेन्ट डाइरेक्टरजों एरेस्ट खालामजानायनि उनाव आथिखालाव डेपुटि CM साम्पाई सोरेना झारखंडनि गिबि मन्त्रि महरै बिबान रुजुननानै सुक्रुबारखालि समायखिरा लाबाय। झारखंडनि रायजो बेंगिरि CP राधाकृष्णनआ साम्पाई सोरेननि खावलायनाय बायदियै सुक्रुबारखालि समायखिरा लाहोदों। मख'नो गोनांदि हेमन्त सरेना इनफर्समेन्ट डाइरेक्टरजों एरेस्ट खालामजानायनि उनाव झारखंडआव 18 घन्टासिमा सोरखारानो गैयामोन होननानै झारखंड मुक्ति मोर्चा हान्जानि दैदेनगिरि
साम्फाय सोरेना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन। क'क्राझाराव 13थि मेगा मिस्टार नर्थ इस्ट आरो 20थि मिस नर्थ इस्ट 2024 बादायलायनाया जानानै थाङो। 36 जानुवारि खालि क'क्राझार कमार्स कलेजनि अडिट'रियामाव खुंनाय जादोंमोन। बे अडिशननि जोहै गासै 50 बादायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। सा सानजानि मोन 8 रायजोनिफ्राय बे मिस्टार नर्थ इस्टखौ सायख'नाय जागोन होननानै मिथिहोदों। बेबायदिनो हालब्रि बर', संगीता बसुमतारी आरो सनम ब्रह्ममोननि नायबिजिरनायाव कहिमानि साम्पु हटेलाव 3 फेब्रुवारि, गुवाहाटीनि ITA कालचारेल कमप्लेक्सआव 4 फेब्रुवारि, आगरतलानि सनार्थहि हटेलाव 7 फेब्रुवारि, शिलंनि विभान्ता हटेलाव 10 फेब्रुवारि आरो जोबथारनायाव गेंटकनि नर बाहादुर कलेजाव फैगौ 18 फेब्रुवारि खालि खुंनाय जागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे अडिशननि जोहै जोबथा 3खौ सायख'नाय जागोन। बेनि उनाव मिस्टार नर्थ इस्ट 2024 नो साफ्रोमनोबो 50,000 राङै बान्था होगोन आरो मिस नर्थ इस्ट 2024 नि थाखायबो 3 सायख'जागोन। अदेबानि मिस नर्थ इस्ट 2024 नि बान्था रांनि बिबाङा साफायाव 1 लाख रां जागोन होननानै मिथिहोदों। खर'सा आसामनि धेमाजियाव फैगौ 8, 9 आरो 10 फेब्रुवारि खालि सानथामनि हाबाफारिजों नेशनेल ड्रामा फेस्टिभेल खुंनो लादों। धेमाजिनि पाब्लिक अडिट'रियामाव खुंनो लानाय बे नेशनेल ड्रामा फेस्टिभेलाव बाहागो लानो गोनां गासैबो एक्टर एक्ट्रेसफोरखौ आसामनि केबिनेट मन्त्रि डक्टर रनज पेगुआ गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। लोगोसेनो बे नेशनेल ड्रामा फेस्टिभेला जाहाथे मोजाङैनो मोजां बाबेनलाङो बेखौ हास्थायदों मन्त्रि रनज पेगुआ। बराक सेरफांनि काछार जिल्लायाव बाइक खावनायनि सन्देह खालामनानै पुलिसा 7 सुबुंखौ खादों। हमजानाय बाइक सिखावफोरनि मुंखौ फारियै आहमेद चौधुरी, आबुल हुसैन चौधुरी, जियाबर रहमान चौधुरी, रुबेल आली चौधुरी आरो शाहजानुल इस्लाम चौधुरी होननानै पुलिसा सिनायथि होदों। बिसोर 7नि हेंथायै पुलिसा इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 145, 324, 335 आरो 501 धारा जाबसिननानै होदों। पुलिसा केसखौ नायबिजिरबावनो थाखाय बिसोर 7खौबो जिल्लानि बिजिरसालियाव फसंहैनानै पुलिसनि रिमान्डआव लाबोफिनदों। काटिगड़ा थानानि असि जसेफ खैबमा मिथिहोदों दि करीमगंज जिल्लानिफ्राय खावनानै लाबोनाय बाइकआव GPS लागायनाय दङमोन। बे GPSनि जोहैनो बै 7 सुबुंखौ पुलिसा हमनो हादों। फैगौ 2024-2025 राङारि मायथाइनि थाखाय मिरुनि राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणआ भुटाननि थाखाय गासै 2,398.97 कौटि रां थि खालामदों। भारतनि बायजोआरि मन्त्रालयनि जोहै बे थिखानाय रांखौ जौगालु खामानि मावनो गथायनानै होनाय जागोन होननानै मिथिहोदों। गुबुन फारसेथिं 770.90 कौटि रां मालदीवनि थाखाय थिनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2023-2024 मायथाइयाव मालदीवनि थिनाय बाजेटआ 400 कौटि रांल'मोन। नाथाय देग्लाय बोसोराव बांसिन खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि नसुं हादर भुटान आरो मालदीवनो बोसोरफ्रोमबो जौगाहोनायनि मुङै राङारि हेफाजाब होनो बाजेट थिखानाय जायो आरो बेजोंनो गोबां इनफ्रास्ट्राक्चार दानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।